बैसागु बैसागु जादों आगैयाबो जोंनि लाजिया लाजिया सना बांगोनो लाजिया जों बैसागुनि जानो बैसागु जानो माने गामियाव ओंखारबाय आरोना नै सेंग्राफोर दं ओरैबो दं नै आरो सिगांजोंबो दं जों ओंखारबाय आरोना जास्ट दासो न'निफ्राय ओंखारदों आरोना गाइसमोन नै दुब्लि बारजों बारस'बाय आरोना नैबे गामिनिफ्राय जों ओरै लोंना फैजोब्बाय जोंना मानो होनबा बै न'खरसेयाव हाबनो नागिरदों आरोना माने गामि दरसेयाव थांनो नागिरदों ओंखायनो नै जों माने ओरै बारस'बाय आरोना नै जों गाइस आर'नाइ लाबाय गाज्रि दामोन आरोना माने गामसा गाननो हायासै नोंथांमोनहा गाज्रि मोननाङा दुखु मोननाङा ना नायलांदो जों एसे मोसानायदों आरोना दासो जास्ट माने दासो ओंखारदों नालाय माने लाजिदों आरोना गाबोन सफोरथ' बिराद हिट जागोन दै जोंना जोंनि फंबायजोब जोंनि गासिबो आंनि फंबायफोरजोब दा थांगासिनो